आंबो मोजाङै मिन्थिया दासो फैदों औ नै मालाय लोगोफोर मैयानि सेंग्राया एसेग्राम साहस गोनां बियो आंखौ प्रप'ज खालामलायग्रा फैथों र' साला बेथाखौ फैथोंल' बियो फैग्रोनो हो बिखौ नायथारनि र' बेखौ अ हिर' ओरै फैलाय हारे ओरै फै माबायदि नायो गिलु बालु ना ओरै फै ना मेदामजि नों आंखौ सोबागोन आं मिन्थिखागौ नुखाजोबनाय आं गासिबोबो आं मानो नोंखौ सोबानांगौ नों आंखौ सोबायाथ' मानो सोबानांगौ आंहा जेबो दाय गैखाया खिन्थु होमबा मानोथो गिदों फै खाथियाव गड प्रमिस आंखौ सोबायाथ' प्रमिस आंनि खोसोम नोंनि गोसोम बाबा ओजों फै साला माबायदि मोनदों आं बयनिबो सिगाङाव आइ लाभ इउ बुंग्रा आं गोसोआनो बुङाखै आंखौ गुबुनासो बुंनो थिनदों सोर हनै बैसोनोमोन गैया बुहुमाव बिबार गलाबजों रुजुजाथावना आरो गैया बुहुमाव सिख्ला नोंजों रुजुजाथावना स्रिथा ओइ आयशा नोंनि थाखाय 2 अप्शन्स फार्स्ट आं नोंखौ मोजां मोनबाय नोंबो आंखौ मोजां मोनदो सेकेन्ड जुदि नाजावो सना रुपा रां रुपायाव फुनानै दोनगोन आं आरो जुदि नाजावा बे गासै स्टुडेन्टफोरनि गेजेराव नोंखौ ओपेन किस खालामगोन आं नाउ चॉइस इज योर्स touch me आंखौ सोबादों नोङो बे आंनिखौ हगार आंखौ जन हगार आंखौ आंनि आखाइखौ हगार जन बिदि दाखालाम प्लिज हगार हेल्प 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 सोर माइ खालाम बे नोंखौ बेयाव रैखा खालामनो खोनासं नैबे कलेजनि जाम्बा जाम्बि स्टुडेन्टफोर नै दिनै बे जायगायावनो बे सिख्लाखौ अपेन किस खालामगोन आं सोरबा बिमानि गाइखेर जाग्रा दंब्ला आंखौ हमना फै हगार नों मा खालामफैदों बाहाय बिना टिकेटनि अडियेन्स गोजानाव थानानै नाय बस रेगिं जकिं एदाविं जंखायिं गासिखौबो आं सहायना थानाय नाथाय सोरबा जुदि सोरबा आइजों सायाव अयथासार खालामोब्ला बे बहुबलि थुननायना फैदों नामा नोंलाय हा मा खालामदों आंखौलाय मा खालामदों मा खालामदों मा खालामदों नोंलाय मा खालामदों नों हो हो बेटा नों आंखौ सबावदों ओइ हम बेखौ फिनो लाना थां थाथ'लाय ओइ ओइ हेलौ रथना मा जाखो नोंनि आखायाव थै ओंखारबाय आयौ आं जिरै आं थैनाय हाया आं गोमानसो रिलेक्स जों मेडिकेलाव लांगासिनो अखि मेडिकेल बे गुबुन सिख्लाफोर ड्रेस गाननाय दङ आं थाङा हो आं थांसै लोगोफोर हम बेखौ लाना थौ आं थाङालै आं थाङा खाबायना दोनखाजोब्बायना औ दोनखाबाय ओरै लाबोदो बेखौनो गियो एफा गिदिर सेंग्रायानो मोजाङै जिराय आं थुजानदों मोजाङै
मोजाङै जिराय नार्स ओइ डाक्टार ओइ आं थुजायाखै आं थुजाया जेबो जाया आं थुजाया नों आंनि मेगनखौ नाय जेबो जाया फाग्ला फाग्लि मा जाखो नोंसोर सानैबो ओइ बिथुनो दे थाब थु जाम्बा जाम्बा मालाबानो थुखांबाय थालखौ मोनलायाखै आं थारैनो नोंनि आंनि मा बुंदो है बुंथ'ला हिर'लाय हिर' मा बुंदों ना हिर' बेखौथ' आं ओरैनोसो बुंदों ना बेखौनो आं नोंनि गारांजों गोदै खोनायो खिन्थाना मा मुं रोन रोन मा आइसा नोंनि मिनिस्लुनायनि इसाराया गुबुनसो माथो थै फाग्लि थ'